खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया सुइसाइड बम्ब एटाक खालामनायनि थाखाय पाकिस्तानाव खमैबो 44 जन सुबुंफोरा जिउ गारनांदों आरो 150 जन सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया पाकिस्ताननि खिबार पाख्तुनख्वा खुंथाय ओनसोलाव राजखान्थियारि हानजानि जथुम्मायाव जादों होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथायखौ इस्लामिक स्टेट बिग्रायारि हानजाफोरा खालामदों होनना सन्देह खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। बर'फोरनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा, मानोना मैया गोदानै लुफुंजानाय आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लि एबा आसाम आयेन आफादनि बिल्डिंआव बर' रावाबो साइनबर्डआव रोखा रोखा लिरजादों आरो बर' रावा गोजौ मान थाखोआव सौहैदों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे गोदानै लुफुंजानाय बिल्डिंखौ भारतनि लकसभानि बुंथिगिरि मानव गेदेर ओम बिरलाया बेखेवनानै होफैदोंमोन। थामथि रादाबाव दं। मैया गुवाहाटीआव आसामनि गिबि मन्थ्रि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव एसपिफोरनि सावरायमेला मोजाङैनो मोजां जोबलांबाय होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला आसाम पुलिस बिफाना फैगौ 2026 मायथाइसिमाव रायजोनि सुबुंफोरनि थाखाय साबसिन खामानि मावगोन आरो रैखाथि होगोन होनना समाय लानाय बाथ्राखौ आसाम पुलिस बिफाना टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं। मोब्लिब बाहायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब, मानोना मैया आसामनि केबिनेट मिटिंआव आसाम सरकारा मोब्लिबनि कनजुमारफोरनि बिलखौ खम खालामना होनायनि थांखिखौ गनायना लाबाय होनना आसामनि गिबि मन्थ्रि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोसावदों। खौरां मोननाय बादिब्ला बे खाबुखौ जीबनधारा आरो डमेस्टिक कनजुमार्सफोरा मोननो हागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला जीबनधारानि खाबु मोनगिरिफोरनि थाखाय गासै 45 इउनिटखौ खम खालामनानै 1 इउनिटआव 1 रां हिसाबै खम खालामना होनाय जासिगोन आरो डमेस्टिक कनजुमार्सनि खाबु मोनगिरिफोरनि मोब्लिब बिलखौ गासै 120 इउनिटखौ खम खालामनानै 1 इउनिटआव 0.75 रां खम खालामना होनाय जासिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। सासे लाइमोन सेंग्राया सासे आइजो खौरांगिरिखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव हमजादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया मैया रबिबारखालि गुवाहाटीआव साननि समावनो जादों होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सेंग्रानि मुङा जास्टिन काटार होनना मिथिनो मोनदों। बे सेंग्राया बे आइजो खौरांगिरिखौ गावनि मावखुलियाव थांबाय थानाय समावनो जिनाहारि खालामनो नाजादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। उनाव बे सेंग्राखौ जायगानि सुबुंफ्रा होसोदों आरो पुलिसनो खौरां हरदों होनना मिथिनो मोनदों। पुलिस हानजाया उनाव जास्टिन काटारखौ हमनो हादों आरो आइपिसि सेक्सननि 354D, 354B, 322 केसआव रेजिस्टार खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।